बेखायनो लोगोफोर दसे सम रायलायनोसै रायलायलायनोसै दसे बिगुरफ्रानो गैथ'वाखै दासिमबो सासेबो फैथ'थाराखै फार्स्ट टाइम लाइभ भिडिअ फैनाय बिदि रावबो गैया लोगोफोर फन खालामाखै सासेबो हेल' लोगोफोर माबोरै दं खबर सबर नोंथांमोना फांखा होबा रायलायनायफोरखौ खोनायालै फांखाखौ एसे बन्द' खालामथ'बाय आं थैंक यू सो मच लाइक हरनायनि थाखाय वीडियो ब्लॉग थैंक यू सो मच रोजा रोजा साबायखर हाय हाय पूजा ब्रह्म हाय माब्रै खबरा थैंक यू सो मच लाइक होनायनि थाखाय वीडियो ब्लॉग थैंक यू सो मच साउन्ड मा जादोंना जायाखैथाय साउन्डआनो जायाखै जानांगौ ना मोजाङैनो दं नै जोंबो ओरै आलासि जाफैदों जोंनाथ' सान्तिपुर हादानाव आरो सान्तिपुर हादाननि जोङो आलासि जाफैदों जोंहा पूजा ब्रह्म मा ओंख्रि होनदों जोङो आलासि जाफैनायखाय नै दहाय मा होनो मैथाजों नाजों आरो मैथा ना ओमफ्राय अमा बेदर भाजा नोमबाजैया दङ दा बायहेरायाव दंहैथ'यो दसे दासो सिखारदों बियो मानि देहाया बेना मोजां नङा नालाय लोमजानाय देहा दा एसे बायहेरायाव थांथ'दों आरो मुलियानो आरो मैया गोदान लायबावनांदोंसो ब्लाड टेस्ट खालामलायनांगौ जादों मैया एकदम गोदान मुलि बायनांगासिनो दं नै बियो ब्लाड टेस्ट रिपर्टनि बे मैयानि ब्लाड टेस्ट खालामनाय गोदान बियो मुलिफ्राबो नायजाया नै अयथासार मुलिखा बे मोनसे आरो नैबे बेबो मोनसेबाव लाइट बारा मोजां नुनो नागिरा मोदानो आरो नैबे बथल मोनसे दङ ओमफ्राय टेब्लेट दङ आरो टेब्लेटआनो मोननै मोनथामखा गैया मोजां जाथ'वाखै मोजां जानायनि खाथियावनो थाङा माने बे प्लास्टिकआवबो नै प्लास्टिकसो दङ बेना मुलियानो लोंख'लायनो हाया लोंनो बायो एकदम रायैसो लोंहोनांगौ लोंनोनो बायो ओमफ्राय दे नोंथांमोन गासैबो आंनि चेनेलाव नायनो मोजां मोनग्रा बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर दसे सम लाइभ फैनायनि थाखाय सोरना इउटुब गोदान खुलिनाय दं बिथांमोना कमेन्ट खालामनो हायोब्ला आंनि चेनेलखौ चेक आउट खालामनानै नायनि नोंथांमोना मा गोरोन्थि मावो सोरनि भिडिअखौ माने रिउस कन्टेन्ट होनो नाङा दे लोगोफोर माबायो मा होनो मालायनि कन्टेन्टखौ डाउनलड खालामनानै आपल'ड होनाया माने मनेटाइजआव रिजेक्ट जायो आरो सिगाङाव आंनियाबो जादोंमोन माने भिडिअआ आंनिनोखामोन ओमफ्राय मा होनो मिउजिक भिडिअ होनायाव रिउस कन्टेन्ट फैदोंमोन आरो कपिराइटथ' नङा बियो रिउस कन्टेन्टसो मनेटाइजखौ रिजेक्ट खालामदोंमोन बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंनो सानो नोंथांमोना माने मालायनि भिडिअखौ डाउनलड खालामनानै हगारनो नाङा बा बे कपिराइट गोनां मेथाइफोरखौ डाउनलड खालामनानै होनो नाङा आरो भिडिअआव नङाबा मनेटाइज जानो थांनाय समाव रिउस कन्टेन्ट फैयो दा आंनाबो गोदानसो नों आंखौ सापर्ट खालामना होआखैबा खालामना होदो खालामना होगोन पूजा ब्रह्म मानो खालामना होआ जानो आं खालामना होगोन नोंनि चेनेलखौबो आदसा नोंथांनि माबाखौ आं पिन खालामना होगासिनो कमेन्टआ दाथ' पिन जाथ'वाखैनो
एक्सन रिप्लेसमेन्ट पिन आं पिन खालामना होबाय दे नोंनि कमेन्टखौ कारेन्ट थांनाय लोगो लोगो नेटआ बुंफादोंमोनलै लोगोफोर गाज्रि मोननो नाङा दे आदा नोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो थेंक इउ सो माच फुजा ब्रह्म आं नोंथांनि चेनेलखौ आंनि नैबे मबाइल गंसेयाव नायगासिनो दङ नायनायनि दे नुगोना नुवा नोंनिया सार्च खालामबा फैगोन ना फैया मोजां जायाखै नामा नोंना थाब हामगोन दे दुइस' मा होनदों नोङो 200 हरदों फुजा ब्रह्म सार्च खालामनायाव फैदों आं साबसक्राइब खालामबाय आंनि बे मबाइल गंसेजों मोनसे चेनेलजों आं कमेन्ट खालामगासिनो दं माबा होनो जोंनिया बेयो सुजाता कुइन होननाय चेनेल मोनसेजों आङो कमेन्ट खालामगासिनो दङ नायब्लानो जाबाय कमेन्टखौ नुयोबा रिप्लाइ हरफिन जों बयबो सापर्ट होलायनांगौ नङा होमबा रायजोफोर माथो खालामबावनो जासमिना मुरमुर माथो खालामबावनो नानिखौ गोसोखांबा मोनलाय बहाथो मोनबावनो जोंबो गोसोखाङो उन्दुनो ओंखारा माने दासिमबो सिमां माने नुलायखायो हरावबो हरसे गाहाम उन्दुआ आङो ओरैनो थाबाय थायो आरो सानैनो दा बिदियावनो बिमायाबो सानैनो एसे बारा जालांबाय बांसिन जालांदों आरो साननानैनो दे सानफ्रामबो लाइभ लाबोनो नाजागोन सापर्ट खालामबानो जाबाय नोंथांमोन गासैबो जोंबो गासैखौबो सापर्ट खालामनो नाजागोन नों मा खालामदों नों ओरै फैथ'लाय मिस खालामदों आदा नानिखौ लाइमोन ग्रुप मिस खालामदों होनदों माथो खालामबावनो नानि मिस खालामबालाय बहाथो मोनबावनो मिसालाय जोंबो गोबाङानो खालामगासिनो दङ मिस खालामबाबोथ' जों मोनफिनलाना दुखु खालामबाबो जों मोनफिनला दुखु दाहायाथ' माने थायो मानसिनाव दुखुआथ' बिदिनोसै माथो होनबावनो एकदम बे गोसो गोरबोआव माने हाजासे दुखु गालांबाय आरो जों सानफ्रामबो मिस खालामबाय थायो आंथ' दासिमबो ओंखाम जानाय दै लोंनाय माने मोजाङानो गैया आरो दा मोजांखौनो जानो सुखुवा गोसोखांफ्लांबाय थायो फटकफोरखौ माने नायफ्लांबाय थायो आरो गोसोखांबाय थायो नायनानै आलिना ब्लग माथो होनबावनो नानि बिदिनोसै दुखु जाबा मालाय बहाथो मोनबावनो दुखुआथ' थाखागोन गावनि फिसा थैनायाव बयहाबोथ' दुखुआ थाखायोना दा नै सासे जोंनि बर'आनो नोंथांमोनाबो निउसाव नुखाबाय जानांगौ जोंनि बर' सासे बे बुथार जानायखौ खास्रि बिस्रि बुथार जाबाय बेफोरनि बिमा बिफाफ्रा मा भुगिनांदों जागोन दानो मा दुखु मोनदों भुमिका दैमारि हेल' मोजाङैनो दं दंनायालाय दाबो बिदिनो जोंनाबो नै नोमबाजैयानो एकदम सिरियास आरो बेबो बिदिनो मैयाबो थांनानै एकदम माबा लाहैनांलायदों सेलेन लाहैनांलायगौ जादों मैयाबो दा बिदिनो ब्लाड टेस्ट खालामनानै ब्लाड टेस्टआबो रिपर्टआ बारा मोजां नङा थैयाबो खम नालाय दा एसे थै बारायनायफोरनि आइरनफोर हरदों आइरन टेब्लेटफोर ओमफ्राय भिटामिन हरदों ओंखाम जानो हानायनि साननायफोरजोंनो बारा ओंखामफोरखौ जाया आरो साननायफोरजोंनो मानोबा ओंखामखौनो जाया माथो खालामबावनो जानांगौआबो जालांबाय माने उन्दै समावनो दसे समनिल' थाखाय फैनानै एकदम हाजासे दुखु गालांबाय आरो
ओरै फैथ'लाय फैथ'ब्रा ओमफ्राय नोंथांमोना माबोरै दं कमेन्ट खालामनो दे नोंथांमोना सोर सोरना खबरफ्रा माबायदि जोंनाथ' बिदिनोसै नोंथांमोना नुखाबायना जोंनि खबरखौलाय दसेनो मोजां दसेनो गाज्रि सोरजोंबा नासयजानाय सोरजोंबा माबा माबि बुंजानाय माथो होनबावनो ना अबसे अनलायना थानाया मोजांमोन जोबोद दुखु सहायनांबाय होननानै सनाया माथो होनबावनो दुखुआलाय जोंबो सानदोंमोन माबा मोनसे खालामनो हागोन होननानै सानदोंमोन माथो खालामबावनो जोंनावबो मबाइलाव थाबाय जेब्ला जोंबो नायफ्लांबाय थायो आंथ' हर गेजेर मानि सिखारबानो दासिमबो जेन'बा आंनाव मबाइलावनो वालपेपार दं नालाय बेखौ नुबाथाय माने मोदैसो गग्रोखायो आरो गोरलैनिखौ लक खुलिनाय लोगो लोगो जोङो नुनो मोनो औ फैगासिनो र' ओइ खोनायाखै फैथ' दा सायो फैब्रा ओरै ए माबा मैगं सायदोंनो बायहेरायाव मैगं सायदों फैगासिनो र' फैलाय माखौबा लाजियो फैदो रायलायनो एसे रायलायदो आं ओंख्रि संनो नागिरदों फैदोब्रा बयबो रायलायनोसै बयबो रायलायनांगौना लाजियोसो नोंना रायलायनो फैदो आइया थांफिनबायसो माबा मबाइल चार्ज गैया ओरै फै मबाइल चार्ज गैया होमबा र' आं बायहेरायाव थांनि मबाइलानो चार्ज गैयामोन आं चार्जसो होदोंमोन बायहेरायाव थांनि दै गरमखाय फैयानो न'आव दे हा मालायफोरा जानानै आंगायलांबाय जोंहा दिनैसो नै थास' बिबार थायगासिनो दङ नै लाजियोलै बे रायलायनोबो ओमफ्राय नायनोबो लाजियोनो ना हरलाय नै मानसिनि सेहेराया नायलाय जेरै नानिया हामदों बिदिसो हामलांखाबाय ओंखामफोरखौनो जायाना हामख्रबलांबाय बासि थासि लाबोजोबथारदों सोरखौदा दे मिनिहरबायसो नोंखौ मानसिफ्रा सोर मिनिहरनांगौ खुरिया बारियालाय एकदमबारे आंनि टाइम गैयियावसो बानायथारो बियो आंहा मैगं सायदों थास' बिबार ओमफ्राय नै बहल लाबोबाय बहल फिथाइ थास' बिबार बायनानैसो लाबोदों नै बेसेबा बायनानै लाबोखो दाम गोसाथार 600 थाखा 30 थाखा केजि जाम्बिसोखालै जाम्बिसो बिराद जाम्बि नालाय जाम्बि नुखायो दा
थास' बिबारा मोनब्रैजों आंथ' सानो दुनियानि जाम्बियानो बेनाव लागायनानै दं होननानै दुनियानि जाम्बि लाजियोनो माबा नायनोनो केमेराखौ नुबानो बे मोनसे फानि भिडिअ नुदोंना नोंसोरो दुब्लि बारियाव माबानायखौ उरायहोलायनानै बे द्रन उरायहोनानै खारदावलाबायनायखौ बिदिसो नुखायो जानला मोनला बखिलाबायबाय थानो नाङा दै दाउ बयलारजों जायो नामालाय दाउ बयलारजोंसो थास' बिबारा दाउ बयलारफोरजों जायाबा मानगोनसो दां आंनावथ' बिराद मानो मालायफ्रा मानानो आंनाव मानोसो मानोबा बेखौ दाजा ना दं ना जागोन मैथाजों नाबो लाबोखादों कमेन्टखौ नायनानै फरायनानै बुंहर बुराया आं फरायदोब्रा रोङाना बुंदोब्रा एलाय कमेन्टखौल' नायदो बुंदो थास' बिबारफोरखौ मोजां संनांगौनो मोजां संनानै दोन दा आंथ' सङाना सोरथो आं संगोन जाग्राल' हालि जाग्राल'नो गाव संनो रोङानो ओंख्रिखौनो जाग्राल' जागोननो गैला हामख्रंलांबाय मानसियानो हस्पिटालाव थाहैथों डाइरेक्टलिनो मा आंखौ देखायहरबाय थाखो रायलायदोब्रा रायलायनो लुबैदोंनो मानसिफोरा जानो नामा होनदों थास' बिबारखौ जानो नामा होनदों जानोबा फै बुरियाव फांखायाव हगारदो ना गोरान गैयालै माबा ना गोथांसो लाना फैदों ना गोथांजोंसो जायोनो नाजों जाया बयलारजोंसो जागोन जानो नामा जानोबा फैदो आं सिखाजोंसो हायोनो जोंना सिखाजों हाबा मानो होनदों नामा सिखाजोंसो हायो जोंना बेलासिथारबाय कारेन्टबो गैयाना अखा बोथोर थाब थाब जानानै उन्दुनांगौ गावबो दोननांगौ जाफै होनदों जाफै बयलार दङ ना गोथां दङ माजों संनांगौ जाखो खिथाहरदो बेखौबो सिथर हरफ्लांलायलांबाय थाब थाब लाइक खालामना होदो दे लोगोफोर फंबाय बिनानावमोन बिब' जानाय बिमा जानाय गासैबो दे सोर सोर लाइक खालामाखै लाइक खालामना होदो ओमफ्राय सोर सोरहा इउटुब चेनेल दङमोन दे थाब थाब खिथाहरदो दे जोंनि मोनसे मबाइलजों आङो साबसक्राइब खालामना होगासिनो होनोसै नोंथांमोननि चेनेलखौबो दे फैनानै जाफैदो सोर सोर बबे जायगानिफ्राय नायदों कमेन्ट खालामदो बायहेरायाव माबादों दा आंनावबो नङा दा र' दे आङो गंसे मबाइलखौ लायनि बे गंसे मबाइलजों आं नोंसिनि चेनेलखौ चेक आउट खालामगोन सोर सोरनिया मा मायाव मिस्टेक दं आं बेखौ खिथाहरबाय थागोन आरो नोंथांमोन चेनेलखौ एसे गावबा गावनिखौ नायफामनानै लाबानो जाबाय आं खिथाहरगासिनो दङ बेसेबांनि लाइमोन ग्रुपआबो मा चेनेलनि नामाव दङ बेजोंनो दङ ना लाइमोन ग्रुपआवनो
Ini live gitu mana? Sorry, bisa nggak bro? Minjem pula dia nih. Thank you so much. जोंना गसाइगावआव सासे माबा दङ आमाइ दङ गसाइगावनि माबायाव मा नाममोनलाय साबकाटानो Kata गसाइगाव साबकाटा होननायाव आमाइ दङ जोंना बिनानावाबो बावनो थाहैयो जोङो दाखालिसो थांनानै फैदों बेयावहाय नुयोब्ला रायलाय माब्लाबा जोङो गसाइगावफ्राव थांबाय बायोबा सोरबाफोर सिनायोबा रायलायबानो जाबाय आरो जोंथ' सिनायनाय नङा नालाय नोंथांमोना सिनायोबा नोंथांमोनानो रायलायनांगोन लाइमोन ग्रुपनिया 10 जनल' ना साबस्क्राइबारा शर्ट भिडिअसो हगारो लाइमोन ग्रुप लोगो जादो आंजोंबो दे लोगो जालायलाय बयबो अनलायनांगौ बयबो सापर्ट खालामलायनांगौ होनब्लासो माने चेनेला गोजौआव थाङो आरो ना बयबो सापर्ट खालामलायबासो भुमिका दैमारि आं अदालगुरिनि आदा नोंसोरनि भिडिअखौ नायबाय थायो आं थेंक इउ भुमिका दैमारि जोंनि भिडिअखौ नायनानै जोंखौ सापर्ट होबाय थानायनि थाखाय थेंक इउ सो माच जोंबो बयनिबो चेनेलखौ नायो आरो नायनानै होयो जोङो सोरनिबा भिडिअखौ नायो माबा सावफैदो जिस्रि दा जि चेनेलफोरखौ जों साबस्क्राइब खालामबाय बेफोरनि भिडिअखौ जों हगारबानो नायबाय थायो आरो जाय मानसिफोरा जोंखौ कमेन्ट खालामनानै बुङो जोंनि चेनेलखौबो सापर्ट खालामदो होननानै जों गासैनिखौबो जोङो नायो आरो नायनानै जोङो सापर्ट खालामो बा साबस्क्राइबबो खालामना होयो लाइमोन ग्रुप थेंक इउ सो माच एड्रेसखौ खिथाहरनायनि थाखाय सनेन ब्र चिरांबोथ' चिरांनिखाना चिरां सान्थिफुरनि नोंनिया चिरांनि मा जायो सनेन ब्र चिरांनि मा जायगा जोंनाबो चिराङानोखा लखबदो बेखौ माबायावहाय सान्द्रियाव थाब शेयार खालामना होदो दे बयनोबो शेयार खालामलायदो जाहाथे बयनिबो चेनेलफोरखौ जों चेकआउट खालामनानै नायनो हायो दागगारि आदसा दागगारिनिसोना दागगारि जोंना ओरै जोंनाबो सान्थिफुरावनोखा हादानावसो आरो जोंनिया हादानाव थायोब्ला माबाया नेटवार्कआ नाङा जोङो दा ओरै माबायावसो दंफैयो आरो आमगुरियाव दंफैयो जोङो आमगुरि साइडआव दा बावहाय नेटआ एसे मोजां नाङो आरो दे सोरना दङ बिनानाव दङ सानै दा बिनानाव सानै दंबावो आंहा बिनानाव सासेया गसाइगावआव थायो ओमफ्राय सासेया दा उन्दैसो बियोबो माने मा होनो जोंनि आब' जानायनाव थायो आरो आनैनि फिसाजोनाव थायो बेबो माने जोङो उन्दैनिफ्रायनो मालायनाव थानानै देरबोनायसो आंबो उन्दै समाव आनैमोनावसो थानानै लेखा आरो गासिबो लेखा फरायनाय मानाय गासिबो उन्दैयाव आनैमोननियावसो थानानै फरायनायसो आरो जों गावनो न'खराव थानानै रावबो फरायनो मोनाखै रावबो न'खराव देरबोआखै आरो उन्दै समनिफ्रायनो आं जेब्ला 5-6 बोसोरसो जादोंमोन बे समनिफ्रायनो आं थांदोंमोन आरो औ नंगौ मा नाम मोनदों बिस्थिराम नार्जारि नोंनि हिन्जावा सावथाल नामा होनदों नामा नोंनायाथ' नंगौ बिदिनो जादों आरो सासे
मा होनो बिमाया बर' बिफाया बिदिनो आरो नों जेरै बुंदों बिदिनो। दे मालाबा लोगो मोनबा रायलायबानो जाबाय सनेन ब्र'। आंनि बिनानावा बेबो टिबि बेमार जादोंमोन ना जेब्ला जोंना नानिया बेमार जादोंमोन जोंनि नानि उन्दैया बेजों लोगोसे बेमार जानानै बियो क्लास 10आव नागारनानै थानाय जादों आरो दा बोसोरथाम जाबाय बियो क्लास जयेन लाफिननो हायाखै दा जयेन लाफिननो थांदोंमोन दाखालि मोनस्लाबाखै आरो नैबे बोसोराव मोनस्लाबासै फैगोन बोसोराव जयेन जासिगोन आरो टिबि बेमारजों माने ओरै नायनो ना ओरै नायनो जानानै बेहा हामबाय ओमफ्राय जोंनि नानिया हामासै आरो बिदि जादों माने सानैबो एकदम एखे लोमजादोंमोन सानैजोंनो लोमजानानै बेखौ नायनो ना बेखौ नायनो जालायखादों दा एसे बेहा मोजां जाबाय ओमफ्राय जों नानिखौसो लाखिनो हायासै आरो नानिना माने बेमारा देरसिन जाबाय नालाय जि टिबि बेमारखौथ' ओरैनोबाबो मुलिफोरजोंनो हामहोनो हायोना। दे ओमफ्राय सोरबाफोर माबाफोर कमेन्ट खालामबावनो दङ नामा माबाफोर सोंबावनो दङ नामा थाब कमेन्ट खालामदो दे रायजोफोर कमेन्ट खालामलायदो। PS फेमिलि जोङो दा माबायावसो दङ मा होनो आमगुरियावसो दङ आलासि जाफैदों माने जोङो ओरै दस्रा जायगायाव थांसिगोन नालाय एसे आलासि जाफैग्रोदों आरो जों सिगाङाव हस्पिटालाव थानानै जों रावनावबो आलासि जानो मोनाखैमोन बेनिखायनो जोङो दा एसे आलासिफोर जाफैनाय जादों आरो बिहाव बिखुनजोनाव दंफैथ'यो दा। दे सोरहाबा आरो माबाफोर कमेन्ट जोङो थांनो नागिरनायाथ' बेंगालराव थांनो नागिरदों बेंगालराव थांगोन आरो दा अनोबा नानिखौ हरफिनथों इसोरा अनोबाथ' हरफिनथों नानि बायदिनो जोंबो आसा खालामो नानि बायदिनो नानि सासे हरफिनथों होननानै उननि बेलायाव आरो दाथ' नङा दाथ' गोबां खस्थ' मोनबाय जोङो दा लाफिनगोनखौ दानो आसा खालामा। SB अफिसियेल मा ओंख्रिमोन ओंख्रिया दहायनिया माबामोन मैथा ओमफ्रायो मैथाजों अमाजों दालि जहलमोन दा जाथ'वाखै दा संनोसो नागिरदों दासो हागासिनो थास' बिबारजों दाउ बयलार जागोन नामा। हायद्राबादाव आं हायद्राबादाव थांफेराखै हायद्राबादनि जायगाखौ आं बारा मिथिया थांनो माने उसुबिदा मोनो आरो बेवहाय जों बेंगालराव ओरै थाबाय थानायखाय जोङो बेंगालरखौ मोजां मोनो आरो प्रब्लेम भिडिअखौ दासो नायदोंमोन आं दुखु दामोन बेखौथ' मा होनबावनो दा बेखौ एसे सिरि जाथ'दों आरो दासिमाव दसे सिरि दंथ'यो दा बांद्राय दावराव जाथ'वाखै सिरियावनो दंथ'यो माने जि जानांगौ जोंनि न'खरावनो जाजोबखाबाय आरो उन्दैनिबो दावराव ओरै उन्दै गोमानायनि दावराव उन्दै गथ'खौ लाबोनायनिबो दावराव माथो होनबावनो गारियाव दैखोनायाबो मोनसे सुवा जायो होननानै जों बुंजालायनाय फैसा बिजालायनाय जोङो जाबाय जोङो हैया नङा हैदों सासे जोंना आब' बियो बे नानिनि थाखाय नानि गोमाखांनायनि उनाव बे गारिनि फैसाखौ माबादों आरो मा होनो हरनो थाखाय बियो डनेट खालामहरदोंमोन नानिनि थाखाय डनेसनखौ हरदों आरो जों दा थांनानै बे गारि मालिकनो जों फैसाखौ हैदों दाखालि जेन'ब्ला मा खामानि जेन'ब्ला बेयाव हायद्राबादाव खिथाहरदो दे मा खामानि जोंनाथ' खामानिया मोजाङानो माने सिगाङाव फुराना मावना फैखानायसो नालाय बेयाव लिंहरफिनदोंमोन आरो थाब लोगोफोर दे कमेन्ट खालामलाय बयबो आदसा
जोंनिया माबासो रेसन दखानावसो जोङो रेसन दखानावसो थागोन ओमफ्राय हिनजावनिया जागोन बिदिनो बे रेसन दखाननि जे माइरंफोर दङ बेखौ सालिनांगौ जावनांगौ बिनिसो आरो ओमफ्राय दखाननि आइटेमफोरखौ सिटिं खालामनानै होनांगौ बेबायदि जोङोथ' थाहैनाया बेनो दा जोङो बेंगालरनि जयानोगोर होननायाव थाहैगोन आरो जयानोगोर जोंना 4 ब्लकआव जायो 27 क्रस रडआव आं बेयावनो सिगाङाव माबा थाबोदों मा होनो 5-6 बोसोरसो जादों आरो दे जागोन दे सनेन ब्र आं बे फुजा ब्रह्मनि चेनेलनि बागै बुंनो सानदों फुजा ब्रह्म नानि नोंनि चेनेलाव नोङो थाम्बनेइलफोरखौ माने मोजां बानाय एसे नोंनि थाम्बनेइलखौ एसे मोजां खालामनानै ओमफ्राय जे डिसक्रिपसन होनाय बेफोरखौबो एसे मोजाङै लिर ओमफ्राय जे मा होनो टेग भिडिअफोर थायोना जे आपल'ड होखांनायनि उनाव नोङो भिडिअखौ आपल'ड होयोबा ओरैबायदि आपल'ड होनांगौ आरो खेबसेनो आपल'ड खालामनायावनो नोङो भिडिअखौ रिलिज खालामनो नाङा पाब्लिसाव होनो नाङा नोङो भिडिअखौ थेंक इउ स' माच MK अफिसियेल लाइक खालामनायनि थाखाय भिडिअखौ माने हगारोब्ला आनस्टिलावसो हगारनांगौ आरो आनस्टिलाव हगारनानैसो नोङो जे इउटुब जोंना माबा दङ नालाय इउटुब स्टुडिअ दङ नालाय नों बावसो थांनानै माबा टेग भिडिअ होनांगौ आरो टेग होनांगौ नोङो गासिबो मायाव गोरोन्थि दं बेखौ नायफामजोबफिननानैसो नोङो टेग होखांनायनि उनावसो नोङो आपल'ड खालामनांगौ आरो ओमफ्राय आङो आपल'ड होनायनि एक्जेक्ट टाइमखौ खिन्थानो सानो एक्जेक्ट टाइमखौ नोंसोर होनो हायोब्ला भिडिअखौ आपल'ड खालामोबा सिडुलाव आपल'ड खालाम आरो सिडुलाव आपल'ड खालामोब्ला मा जायो सिडुलाव आपल'ड खालामबा नोंसोर एक्जेक्ट टाइमखौ होनांगोन 9:30 आपल'ड खालामोबा बांसिन भिउसखौ मोननायखौ जों मोनो आरो आंनि एक्सपिरियेन्स बायदिब्ला नोंथांमोना माबोरै आपल'ड खालामनानै भिउस मोनो आं बेखौ बुंनो थाङा जे आंनि एक्सपिरियेन्सआव बिदि नोंसोरो आपल'ड खालामोबा सिडुलाव आपल'ड खालाम टाइम होनानै मोनसे टाइमिं लानानै आंथ' बांसिन हगारो 9:30 ओमफ्राय 3:30 7:30 हरनियाव आरो बिदि हगारो आं नोंगौ बिमाया बर' ओमफ्राय बिफाया बेलेग आरो सासे बर' सासे बिदि आरो जोंनि बर'आनो आरो टाइटेला खुजुर लिरो बिसिना जिखुनु बिदिनो आरो भिडिअ आपल'ड खालामनायनिया गासिबो नोंसोरो थाम्बनेइलखौ एसे मोजाङै खालाम थाम्बनेइलखौ मोजाङै खालामनानै डिसक्रिपसनफोरखौ मोजाङै होनो नाजा ओमफ्रायो टाइमिंफोरखौ आं जेरै होनदों बेफोरबायदि हगारनो नाजा आरो ट्राइ खालामनानै नायनाय उनाव जानोबो हागौ साक्सेस जानोबो हागौ फुजा ब्रह्मनियानो मोननै दङ ना फुजा ब्रह्मनियानो मोननै फैयो नै सार्च खालामबा मोनसे फुजा ब्रह्मआ बेनाबो 250 जाबाय साबसक्राइबारा बे मोनसे चेनेल आं मोनसे चेनेलखौ साबसक्राइब खालामबाय आरो फुजा ब्रह्मनिखौ ओमफ्राय सोरबाफोर माबाफोर सोंबावनांगौ दं नामा बा माबाफोर बुंनांगौ दङ नामा भिडिअफोर माबोरै हगारनांगौ बेफोरनि माबाफोर सोंनांगौ दङब्ला कमेन्ट खालामदो दे थाब कमेन्ट खालामदो दे लोगोफोर जोंनिया माने नेटआबो खम नालाय नेट पेकआबो खम एसे दा हास्लाबनाय नङा आरो रायलायबाय थानो
जों थांगोना दानो नङा आंनिया माने मोनसे प्रब्लेम आरो थांगोना जों एसे गोबाव दंबावो आंनिया जाहैबाय गुगोल एक्सेन्सआ सफैथ'वाखै बिनि फिन मोनब्लासो जोङो थांनो हागोन आरो दा जेन'बा माबानो हाया नालाय बे गुगोल एक्सेन्सखौथ' जों लांफैफिननो हानाय नङाना बेनिखायनो जोङो दानो थांथ'वा आरो दे फुजा ब्रह्म एसे मोजाङै सोलोंदो होननानै एसे मोजाङै सोलोंबा नोङो हागोन आरो एमके अफिसियेल जोङो थाम्बनेल बानायनायाथ' माबायाव बानायो पिक्सेल लेब होननायाव बानायो पिक्सेल लेबाव जोङो आरो बे जोंनि बेकग्राउन्डखौ रिमुभ खालामनाया जों माबायाव खालामो जोङो मा होनो गुगोलावनो थांनांगौ आरो बिजि रिमुभ होननानै सार्च खालामबानो मोनगोन नों अबे फटकनि बे बेकग्राउन्डखौ माबा खालामनो रिमुभ खालामनांगौ नों बेखौ आपल'ड खालामबानो बे गावनो हारसिंनो रिमुभ खालामगोन आरो ओमफ्राय डाउनल'ड खालामनानै नों बेखौ थाम्बनेल खालामनो हागोन मोनसे दे एमबिबि ब्लग्स लोगो खालामनो थिनदो बे जोंहा माबाखौबो लोगो खालामदो दे एमबिबिखौबो एमबिबि ब्लग्स चेनेल आं बिनि कमेन्टखौ पिन खालामना होनि रायजोफोर बयबो चेक खालामनानै जाहाथे बिथांखौबो सापर्ट खालामो नोंथांमोना बिथांनि कमेन्टखौ आं पिन खालामना होबाय लाइमोन ग्रुप होननानै नोंबो माबा खालामनो हायो मा होनो नोंनि फरायनाय स्टाडिफोरखौ गासिखौबो नोङो फोरोंनाय मानाय जेन'ब्ला नों फरायनाय बेफोरखौबो नों खालामनो हायो आरो जोंना सासेया अनसाय अफि होननाय अनसाय अफि मा गामिनि जोंना गामिया सान्थिफुरनि अनसाय आदासो जागोन नामा आं जेन'बा हिनजाव ना हौवा बेखौ मिथिला खिथाहरनानै लादो आं जायखिया आदा होननोसै जोंना गामिया सान्थिफुर हादानावसो आरो दाखालि बे एफेक्सन जानाय जायगाखौ नोंथांमोना नुखादों जानांगौ एमके अफिसियेल थेंक इउ स' माच ब्र फुजा ब्रह्म आदा आंना 250आ नङा दे दे जिखुनु आं मोननैखौबो साबसक्राइब खालामना होबाय मोननैखौबो आं साबसक्राइब खालामना होबाय आरो दे जोंना सासे मा होनदों एमबिबि ब्लग्स बिनिखौ आं चेनेलखौ चेकआउट खालामना नायनि एमएमबि एमएमबि ब्लग्स नोंथांनिया चेनेला सार्च खालामबाबो नुजाफैनाय जायाखै माथो फंबाय दासो मोनदों नै नोंथांनि चेनेलाव दा दङ 118 जन आं साबसक्राइब खालामना होबाय दे चेकआउट खालामना नायदो फंबाय नोंनि चेनेलखौबो आं मोनसे खालामना होबाय आङो लाइक होबाय ब्र आं गुवाहाटीनिफ्राय ब्र थेंक इउ स' माच ब्र लाइक खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय नोंथाङा एसे ब्लगिं भिडिअफोर खालामनो हायोबा ब्लगिं भिडिअफोर आपल'ड खालामनो नाजा मालायनि भिडिअखौ माने डाउनल'ड खालामनानै नोंसोरो रिउस कन्टेन्ट माबा फैयो दे मालायनि भिडिअफोरखौ नोंसोरो डाउनल'ड खालामनानै आपल'ड खालामनाङा आरो खालामब्लाबो नोंसोरो इडिट खालामनो नाजानांगोन भइसफ्रा नोंसिनि जानांगोन आरो बे जि भिडिअनि भइसखौ नोंसोरो दाननानै नोंसिनि भइसखौ होनो नाजानांगोन अब्लासो जागोन आरो बाव रिउस कन्टेन्ट फैनाय नङा मानो होनोबा आंबो सिगाङाव रिउस कन्टेन्ट फैजानायनिफ्राय आंबो मिथिबाय आरो दा माबोरै खालामनांगौ बेनिखायनो आं नोंथांमोननो शेयार खालामना होनो सानदों बिदि खालामनो नाङा होननानै गोबां माबा दं आरो ने मालायनि भिडिअखौ डाउनल'ड खालामनानै हगारनाय मानायाव एकदम रेजेक्ट जाथारखायो आरो मनेटाइज खालामनाय समाव एकदम रेजेक्ट जाफैखायो
लाइभखौ बयनोबो शेयार खालामना होदो। एक्स' 19 जन जाबायना नोंथांनि चेनेलाव आं साबस्क्राइब खालामना होबाय दा। मयना अफिसियेल थेंक इउ स' माच लाइक खालामनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर नोंथांनिसिम। MMB चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलायदो बयबो। बयबो रायलायलाय दसे सम रायलाय बयबो कमेन्ट खालामलाय। टाइम आउट इउर चेनेल भिउसानो माथो गैथारा बन्दसो खालामनांसिगोन नामा? भिउसानो खमथार ना? भिउसानो फैया बारा माथो ने? गोदानै फैनायफोर दंबा साबस्क्राइब खालामना होनो दाबाव साबस्क्राइबबो खालामना हो। मयना अफिसियेल सापर्ट खालामगोन मानो खालामा जानो आं नोंथांनि चेनेलखौनो नायगासिनोखा। आं सार्च खालामगासिनो गंसे मबाइलाव। आं बे आंनि चेनेलजों नोंनि चेनेलखौ दाखालिनो साबस्क्राइब खालामखाबाय आरो दाबो आङो नैबे गंसे मबाइलजों खालामनाय जायाखैमोन। बेजों आं खालामबावनोसै। मयना अफिसियेल साबस्क्राइबारा नोंनाबोथ' गोबाङानो जाखाबायना? मनेटाइज जादोंना जायाखै? मयना अफिसियेल नोंथांनिया मनेटाइज जाबायना? वाच टाइमफ्रा कमप्लिट जाबायना जायाखै बिनानाव नोंनिया? दाबो जाथ'वाखैना? जागोन लासैनो। नाजाबाय था जालांगोन लासैनो। नाजाब्लासो जायो जोंबो नाजानायजोंसो जादों। जोंबो बुंनो सानोब्ला जों नानिनि थाखायसो जादों दे जोंबो बिदि खालामनानै माबायाखै। आं सानो जोंनिया नानिया लाकिमोन नानिनि थाखायसो जादों होननानै जों सानो आरो। जागोन एसे भिडिअफोरखौ मोजां खालाम ओमफ्रायो बे जे डिसक्रिपसन बा थाम्बनेल होनाय बेफोरखौ मोजां होनो नाजा। ओमफ्राय मा होनो बे भिडिअ आगारनायनि माबाफोरखौ एसे मोजाङै हगारनो नाजा। टेग होनायफ्रा एसे मोजाङै होनो नाजा टेगआ। जे माने सार्च खालामबानो फैनाय टेग होनायफ्रा बिदि जानांगोन आरो जेनेबा जोंना बड' फिल्म निउ बड' फिल्म बेफोरबायदि जानांगोन नों टेग होनाया सार्च खालामनायाव बिसोरो माने एकदम माबा खालामो आरो। थेंक इउ। जोंना मोनसे चेनेल दङ सुजाता कुइन होननाय आं बेवहाय नोंथांमोननो एबारनिफ्राय माने नाजासिगोन दे जों भिडिअखौ माबोरै हगारनांगौ माबोरै हगारबा भिउसखौ इनक्रिज खालामनो हायो बेफोरखौ आं होनो नाजागोन। नोंथांमोना बे सुजाता कुइन होननायखौ साबस्क्राइब खालामनानै लाहैबानो जाबाय। जोंनि चेनेलाव दा बे सुजाता कुइन होननायाव 23 साबस्क्राइबार जानानै दङ आरो। बाव आं भिडिअखौ बांसिन हगारा भिउसफ्रा थाङो आरो भिउसआ थांब्लाबो आङो हगारथ'वाखै दामानि। थेवब्लाबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाहैदो आं बेनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो नाजाबाय थासिगोन आरो बोरै हगारबा भिउसआ इनक्रिज जायो आरो बोरै साबस्क्राइबारखौ मोनो आं बेफोरखौ खिथागोन आरो।
गोदानै फैनायफ्रा लाइक खालाम आरो दे सोरबाफोर माबाफोर सोंबावनांगौ दङब्ला प्लिज कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो। मोजां नुवाखै जानांगौ ना भिडिअ लाइटआ जोंना बारा साथिया गोजानावसो नालाय बारा साथिया आरो लाइटआबो। जों बयबो सापर्ट खालामलायनांगौ बयबो गावजों गाव सापर्ट खालामलायनाया मोजां। बयबो सापर्ट खालामलाय। रानजु गयारि थेंक इउ स' माच उदालगुरिनिफ्राय नायदों बिथाङा। जों सामफ्रामबो बेफोरबायदि टाइमाव जोङो इदिनो मा होनो लाइभ फैबाय थानो नाजागोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। सुदेम दैमारि हाय ब्र' माबोरै दं खबर सबर? खबर सबर बोरै? आंनिया माने कमेन्टआ बेयाव रिप्लाइ खालामजायाना आं बेयाव कमेन्टखौ नैबावबो रिप्लाइ होगोन नै बे गंसे मबाइलाव रिप्लाइ होनो नाजागोन। बे आंनि मोनसे माबा दै मोनसे मबाइल नालाय बेजोंबो आङो कमेन्टखौ रिप्लाइ खालामहरगोन आरो। जोंना कमेन्ट फरायग्रा सासे नांगौमोनलै कमेन्ट रिप्लाइ खालामनो ना माखासे कमेन्टफोरखौ जोङो रिप्लाइ हरनो हायाना गोबाङानो कमेन्ट खालामदों बेफोरनि रिप्लाइखौ होनो हाया। माब्रै दं लोगोफोर दे खबर सबर? सारिका नार्जारि माब्रै दं बाबु? मोजाङैनो दङ आब' दाथ' जों मोजाङैनो दंथ'यो बर्थमान इसोरनि अननायाव एसे मोजाङैनो दंथ'यो आरो बाट आंना बिदिनो हिन्जावा एसे दुरबलाव दङ आरो सानफ्रामबो सेलिन लानांनाय डक्टरनो देखायनांनाय जागासिनो दं। जोङो मंगलबार खालिबो थांबावनांगौ डक्टरनो देखायहैफिननांगौ। मैया माने ब्लाड टेस्ट खालामनायनि रिपर्टआ मोनसे मोनाखै जोङो ब्लाड टेस्ट रिपर्ट नायनो गाबोन थांफिनबावनांगौ आरो गाबोन नङा मंगलबाराव सरि दे गाबोन होनफ्लांदों मंगलबारावसो। स' लोगोफोर सोरबाफोर मेम्बारशिप जइन जानो सानोब्ला मेम्बारबो जइन जानो हागोन आंजों। मेम्बार्सआव जइन लादो जायफोर लानो हायो। जोङो दायो माबायाव दङ आमगुरियाव दङ बिहाव बिखुनजोनावसो दंफैयो। दे फुजा ब्रह्म थेंक इउ स' माच इसिबां गोबावनिफ्राय जोंनि लाइभ भिडिअ थाफाबाय थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय। 23 जन नायदों 23 जनाव लाइक होआखैबा लाइक होदो आरो गोदानै फैनायबा साबसक्राइबबो खालामना होदो आरो कमेन्ट खालामाखैबा कमेन्ट खालामदो दे। सोर सोरना इउटुब चेनेल दं दे थाबैनो कमेन्ट खालामदो। उर्मिला बसुमतारी हाय हाय
माब्रै दं नानि खबर सबर बोरै जोङो थांगोना जोङो बेंगालराव थांगोना बारा गोबाव गैला माने एसे गोबावैनो जों थानानै थांगोन आरो दा जोंना गुगोल एक्सेन्स इउटुबनि गुगोल एक्सेन्सआ सफैथ'वाखै इउटुबनि बे गुगोल एक्सेन्सआ सफैबानो जों थांसिगोन आरो बेखौ मोनखांनायनि उनाव जों थांगोन थेंक इउ स' माच खिथाहरनायनि थाखाय जोंबो मोजाङैनो दङ बर्थमान के मिक्सचार थेंक इउ स' माच लाइभ भिडिअ जइन जानायनि थाखाय उर्मिला बसुमतारी बाजैया मा खालामदों होनो बाजैया जोंना थास' बिबारजों दाउ बयलार ओंख्रि संगासिनो दङ ओंख्रि संदों आरो गोजोननाय थाबाय दै मोजाङै थाहैबाबो औ जों नाजागोन हाजासे नाजागोन जोङो मोजाङै थाहैनायखौ जों नाजागोन आरो सनाराबा हेल' आदा हेल' नानि माबोरै खबर सबर मासे दावराव फांखा सालायगासिनो ना एकदम दावरावथार फांखाया एकदम नैबे फांखाया बेनो बिराद दावराव फांखायानो बिराद गाबो आरो बिदि फांखाया टेबोल फांखाया बिराद गाबोना ओंखायनो दावराव खोनायो जोंना नै मोनसे नेट पेकआनो जोबगुलायबाय सोरबाफोर जइन जानो गोसो दंब्ला जइन जादो नोंसिनि भिडिअ नायना जोबोद दुखु मोनोलै आरो माथो खालामबावनो दुखुआलाय बयनावबो थाखायोना दुखुआलाय मोनखागोन जोंबो दुखु दङ बिरादनो या आंनियाव लोगो दंखायो अन्नानै आंनिखौबो लोगो खालामनानै हो आच्छा जोंना नै बिथाङा होनदों के मिक्सारा आंनियाथ' आं नोंथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामखाबाय हायोब्ला नानि मोनाबो बे बिथांनि चेनेलखौ चेकआउट खालामनानै साबसक्राइबफोर खालामना होलायदो जों बर'जों बर' साबसक्राइब खालामलायनाय बा सापर्ट खालामनाया सासेखौ सापर्ट होलायनाया मोजांनि खोथा जायखिया आं बे बिथांनि चेनेलनि बे बिथांनि कमेन्टखौ आङो पिन खालामना होनि कमेन्ट पिन खालामना होबाय आं नोंथांमोना चेकआउट खालामदो नानि जोंनिया न'आ सान्थिफुराव सान्थिफुरनि जोंनिया मा होनो माबायाव जायो दाखालि बे जे जोंनिया हादाना होजादोंमोन बे माबायाव जानायाव आरो बे मा होनो दाखालि बे माबा जानाया एफेक्सन जानाय जायगाया बेवहाय आरो दा बेनिफ्राय जोङो बेयावनो दंथ'यो बे हादानावनो दंथ'यो जों दासिमबो बर्थमान बावनो थाथ'नाय पिबि ब्लग
अमा बेदर गैया अमाखौ लाबोनो हायाखै गैया अमा गैयिनिनो दा माबाखौसो जानांगौ जादों दाउ बयलारजोंसो जानांगौ जादों दाउ बयलारजोंसो संदों आरो दा रिंखां मोसाहारि मोजां फंबाय खबरा एसे मोजाङैनो दङ बर्थमान नोमबाजैनि खबराल' एसे गाज्रि आरो मुलिफ्रानो एकदम नायलाय बे मोनसे दङ नै बे मोनसे एकदम भिटामिन दौनांगासिनो दङ भिटामिन जाहोनांगासिनो आरो प्लास्टिकआव प्लास्टिकसो दङ आरो बथलाबो नैबे मोनसेबाव नै एकदम मा होननो मेलेरिया मैया टेस्ट खालामबाय मेलेरिया टेस्ट खालामनायाव मेलेरियाखौथ' मोनाखै अब्लाबो बिनिया माने मा होनो देहाया बारा थिग नङा आरो केलसियामफोर जाहोनांदों केलसियामा बारा गैया होननानै बुंदों केलसियाम खम जादों होननानै थैनि रिपर्टआ माने गाज्रि आरो फंबाय नङा आदा बिनानावसो आच्छा सरि नोंनिया नामा माने खुलिनाया रिंखां मोसाहारिजों जानायखाय आङो हौवासो सानदों जिखुनु सरि दै बिनानाव बाक्सा बरमा दैथुन बसुमतारी थेंक इउ स' माच एड्रेसखौ खिन्थानायनि थाखाय आरो जोंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच रोजा रोजा साबायखर थाबाय जोंनियाव मेम्बारशिप लानो हायोबा नोंथांमोना मेम्बारशिप लादो जइन जादो मेम्बारशिप जोङो सापर्ट होलायनो हागोन बिदिजों मानसिनि जिउआव मा एसे दुखु खायसे आदा जेसेबां हायो नाजानोसै माथो होनबावनो मानसिनि जिउ नङा होमबा दिनै दं दानो गैया माने एक सेकेन्डआवनो सोर मा जागोन रावबो बुंस'नो हायाना मानसिनि जिउआलाय बिदिनोसै माथो होनबावनो अब्लाबो जोङो एसे दुखु दाहाफोरखौ बावगारनो थाखाय एसे थांखि लागोन आरो जाहाथे जों दुखु दाहाफोरखौ बावगारनो हायो सेस्था खालामगोन माथो होनबावनो नानि गोसोखांबा मालाय जोंबो बहा मोनबावनो जोंबो बिराद गोसोखाङो नाथाय बहा मोनबावनो दालाय नङा होमबा गोसोखांबा मालाय जों बहा मोनबावगोन गोसोखांबाबोथ' जों मोनखालाना जोंबो सानसे समाव बिदिनो थांगोन आरो जोंखौबो बिदिनो माखासे मानसिफ्रा गोसोखांनानैल' थाबाय थागोन नाथाय मोनफिननाय नङा होमबा बिदिनो मानसिनि जिउआ दसेनो फैयो दसेनो थाङो जोंबो सानसे समाव बयबो थांफिननांगोन आरो जेरै फैदों एरैनो जोंबो थांफिननांगोन मानो होनबा जों अरायनि थाखाय फैयाखै नङा होमबा जोङो दा दसे सम हाथाय बाजार खालामनो फैनाय बायदिल' फैनाय जादों जोङो सानसे समाव बयबो थांफिनखानांगोन जोङो थांफिननांगोनानो बयबो शेयारफोर खालामना होदो दे लोगोफोर बयबो शेयार खालामना होलायदो लाइक होबाय ब्र थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय गोसोखांबाबोथ' जों मोनखाला नालाय गोसोखांनानैबोथ' जों जेबो लाब गैखाला माथो होनबावनो गाबनायाथ' जोङो हाजासे गाबबाय दासिमबो गाबो जोङो एखमबा माने हराव सिखारग्रोमोना जे वालपेपाराव जोङो दाबो वालपेपार दोननानै लादों नालाय बेखौसो नुग्रोयो आरो लक खुलियैनि सिगां जों बेखौनो नुग्रोयो नुबाथाय जोङो एकदम थानो हाया आरो गोसोफ्रा मा खालामगोन मा मागोन मोनो आंथ' माने वालपेपाराव नुबाथाय आङो गाबग्रोयोसो आरो सिगां माथो
खालामबावनो जि जानांगौआ जानानै थांबाय टाइमफ्राबो बिराद जाबायानो ना मेम्बारशिप जइन जानो हायोबा मेम्बारशिप लादो लोगो आं कमेन्ट पिन खालामना होगोन जाय मेम्बारशिप लायो बिथांमोननि कमेन्टखौ आं पिन खालामनानै होगोन गासिनिबो कमेन्टखौ आं नायगासिनो दङ फरायबाय थागोन आरो नायगोनबो अल कमेन्ट नायबाय थागोन आं अल कन्ट्रल मेम्बार दा 23 जन दङ 23 जनाव सोरबाबो कमेन्ट खालामाखै नामा माबाफोर सोंनांगौ दङ नामा सोरनावबा 26 थांगासिनो जोंना दे लाइभआव मानसिफ्रा बांबोगासिनो बांबोदों दे थाबैनो शेयार खालामना होदो लोगोफोर लाइकखौ जोङो बन्द खालामनायनि टाइमसो फैनोसै जोंना मानो होनबा जोंना डाटायाबो खम जाबाय नै बिराद थांबाय एमबिया खम जोंना भिडिअ ब्लग हेल' ब्र मा ओंख्रि संखो नोंना बुरिया थास' बिबार ओंख्रि संदों बिदि ब्लग्स जोंना थास' बिबार संख्रिया थास' बिबारजों दाउ बयलारजोंसो ग्रेट लाइफ थैंक यू सो मच ब्र लाइभआव जइन जानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थैंक यू सो मच जानोब्ला फैबानो जाबाय गोथावानो जागोन दाउ बयलारजों मान जानोसो गिनांगौ आरो ओंख्रि संगासिनो दं नोमबाजैया रिंखां मुसाहारि ओंख्रि संगासिनो दं दा ओंख्रि संगासिनो आरो दाबो मोनाखै ओंख्रियानो दासो संदों मोनानि ओंखामखौ मोनायावनो जागोन आरो ना सानफ्रामबो जोंनि लाइभ भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय जों सानफ्रामबो बिदिनो बेलासिनि टाइमाव लाइभ होनो नाजागोन बा आंबोथ' जानो हाया बारा एकदम गारमायानो आंना मानलु आरो ओरै सिथर जालायखायो बे मा होनो हांगोफोर जानाय ना मा होनो बे मोदोमफ्राव जे खुरबा सिथर जायो बेफोरबायदि जायो आरो आंना जाबाथाय गारमा सिङावनो सिथर जालायखायो बारा जानो हाया आंबो थेवब्लाबो एकदम एखमबा ओंख्रिफोर गैयाबा माथो उफाय जानांगौ जायोना जायो आरो एसे ओंख्रिफोर गैयाबा जानांगौ जायोना एखमबा जोंना लाइभआवथ' बारा गोबां मानसिफोरबो जायासै थ' जाहाथे जोङो दोनथ'लायनायानो मोजां जासिगोन नामा लोगोफोर दिनै गाबोन आरो फिन जोङो लाइभ फैनो नाजाबावगोन नोंथांमोना नेनानै थाबाय थाबानो जाबाय ना मा होनो दिनैनि थाखाय बाय बाय नामा जाहाथे अरगें ब्रह्म थास' बिबारसो आदा थास' बिबारजों जोंना थास' बिबारजों दाउ बयलार जिखुनु कमेन्ट खालामबानो जाबाय सोरबाफोर थैंक यू सो मच दे दोनथ'दो बिदिब्ला आंबो बारा गोबाव थाला दोनथ'नोसैयानो सोरबाफोर माबाफोर इउटुबनि बागै माबाफोर सोंहरनांगौ दङब्ला सोंहरनो हागोन आंजों कन्टेक्ट लानो हागोन आंनि कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 6362190981 बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै सोंहरनो हागोन बा वाट्सएपफ्राव सोंहरनो हागोन आरो बोरै हगारनांगौ थाम्बनेइलफोरखौ बहा बानायो बेफोरनि बागै सोंहरनो हागोन आरो खबर सबर सोंहरलायनो हागोन
बियो आंनि कन्टेक्ट नाम्बार दै आरो मोनसे दङ बियो वाट्सआपल' दङ बेयाव कलफ्रा बारा फैनाय नङा वाट्सआप बांसिन फैगोन आरो जोंनिया मानो होनोबा जिअ टावारा बारा नाङा एयारटेलासो बांसिन नाङो आङो बे एयारटेलखौ बांसिन मानसिनो सेयार खालामा आरो जा वाट्सआप गोनां बे वाट्सआपखौल' आं हरो बयनोबो नाजागोन दे अरगें ब्रह्म नाजागोन आदा एसे थाब थाब भिडिअखौ लाबोबाय थानो नाजागोन आङो जेन'बा इउटुब चेनेलखौ बोरै खालामनांगौ बोरै मानांगौ बोरै खुलिनांगौ बेफोरनि बागै आङो मोनसे आंना चेनेल दङ सुजाता कुइन होननाय बेयावसो आङो हगारो आरो बांसिन दा हगारथ'वाखै माने हगारगोन आरो सापर्ट मोनोब्ला आरो बयनिबो सापर्ट मोननायजों आङो सापर्ट खालामगोन आरो नोंथांमोनखौ हेल्प होगोन आरो बे भिडिअजों बोरै खालामबा मोजां जायो बोरै टेगफोरखौ बोरै होयो थाम्बनेइलफोरखौ मा होनांगौ थाम्बनेइलाव बोरै लिरनांगौ बेफोरनि बागै आं फोरोंगोन आरो गोबां मानसियानो फोरोङा जानांगौ ना आरो आं दासिमबो बुंबाय थागोन आरो मालायनि भिडिअखौ माने डाउनलड खालामनानै रिआपलड खालामनो नाङा मानो होनोबा जोंना मनेटाइज जानाय समाव मा जायो रिउस कन्टेन्ट फैयो आरो बियो आंनावबो जाखांबाय सिगांनि मोनसे चेनेलाव आंनियावबो जाखांबाय बियो बे चेनेलखौ आं बन्द' खालामना दोनबाय आरो दा ओमफ्राय मा होनो मालायनि भिडिअखौ डाउनलड खालामब्लाबो नोंसोरो बिनि माबायाव इडिट खालामनांगोन आरो भइस अभार होनांगोन नोंनि थेंक इउ स' माच रिंखां मोसाहारि जोंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर नोंथांमोननिसिम बन्द' खालामनायनि नै टाइमाबो फैथारसिगोन जोंना जाबायानो नेटआबो बारा गैला 2 GB थांखाबायानो नै लोगोफोर आङो दसे थानानैसो खालामनांगौमोन ना एसे थाबद्रायाव खालामदों एसे 7:30 खालामोब्ला एसे साबसिन जागौमोन आरोना भिडिअआ जोंना खमायनायनिफ्राय खमायलांसिनबाय भिउवार्सफ्राबो जिखुनु दसे सम नेथ'बावनोसै शेयारफोर खालामना होलायदो दे भिउवार्सफ्रा फैफिनबावो खोमा जाय बिथांमोना लाइभ जइन खालामदों बिथांमोनखौ साबायखर बावहरनाय जाबाय रोजा रोजा साबायखर नोंथांमोननिसिम लाइक खालामनानै कमेन्ट खालामदो ब्र सोर दासिमबो लाइक खालामाखै लाइक खालामदो कमेन्टबो खालामदो दे दासिमबो कमेन्ट खालामाखैबा कमेन्टफोर खालामदो लाइकफोर खालामदो दे लोगोफोर थाबैनो जोंना लाइभआ बन्द' जाथारनोसै बन्द' खालामनोसै आं दसे उनावनो बिराद गरम जाबाय आरो दा फांखा होबाबो दावराव जायो शेयारफोर खालामना होदो लोगोफोर
माब्रै दं? आं इयारफन होनि दै बिराद माने आखैब्ला फल'फोर खालामहैबानो जाबाय। रिंखां मुसाहारि जोंना होनोबा जोंनि गामिया आमगुरि चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरिनिनो आमगुरि हाथाइनि बे बाजार जाग्रानि सोनाबहाजों जायो आरो माब्लाबाफोर फैफेरबाय जानांगौ बहानिबा जेनेबा नानिया बहानि कमेन्टआव रिप्लाइ हरफिन दे। आमगुरि राजपारा होननायनि जोंनिया लाइभआ थांबाय पुर्निमा बिरु नार्जारि मोजां एसे मोजाङैनो दंथ'यो बर्थमान। आङो दा जेबो मावथ'वा ब्र' दाथ' जोङो बेंगालरावसो थांनो नागिरदों बेंगालराव थांबासो जोङो खामानि मावहैनाय जागोन। पुर्निमा बिरु नार्जारि लाइक खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच आब'। रोजा रोजा साबायखर नोंथांनिसिम लाइक होनायनि थाखाय। नोंथांमोना बबे बबे गामिनि कमेन्ट खालामहरदो दे। जोंखौ माब्लाबाफोर नुफेरबाय जानांगौ बहाबाफोर नुबाय जानांगौ। अरगें ब्रह्म जोंना न'खराव दा दङ बिमा बिफा ओमफ्रायो जों बोराय बुरै सानै ओमफ्राय आंनि फंबाय सानै बिनानाव सानै दङ ओमफ्राय आब' दंमोन आब'आ हाबा जाबाय जोङो दा हाबा जानाया जोङो आब'जों आंजोंल'खामोन। दा आबौआ हाबा जाबाय आरो दा ओमफ्राय आंबो हाबा जाबाय। जोंहाथ' नोंथांमोना नुखाबाय नानि दंमोन नानियाबो दा गैला। जोङो दा न'खराव गासै आदजन दङ आरो आदजन गासै। जोंनि बिमा बिफा आरो आंनि फंबाय सानै बिनानाव सानै ओमफ्राय जों सानै आदजन दङ दा। सोरबाफोर माबाफोर सोंहरबावनांगौ दङबा दे कमेन्ट खालामबानो जाबाय।
जोंना लाइभआ थांगासिनो दं 1 घन्टा 17 मिनिट जाबाय जोङो 1 घन्टा 30 मिनिटाव बन्द' खालामगोन लाइभखौ आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट माजबाटनि ब्र दुफांसा दैमारि आङो माबानि ब्र सान्तिपुर चिरां डिस्ट्रिक्टनि दाखालि बे एफेक्सन जानाय जायगानि आङो पुर्निमा बिरु नार्जारिनि चेनेलखौ बिथां चेक खालामनानै बिनिखौ अनजालु मोसाहारि नाजागोन अरगें ब्रह्म उदालगुरि डिस्ट्रिक्टनि थेंक इउ स' माच एड्रेसखौ खिन्थाहरनायनि थाखाय ओहो जोङो दा न'आव गैया जोङो बिहाव बिखुनजोनावसो आलासि जाफैदों मानो होनोबा जों गोबाव जाबायमोन 2 बोसोरसोआनो जाबायमोन जों फैयैया जेब्लानाखि जोंनि नानिया बेमार जाजेनदोंमोन बै समनिफ्रायनो जोङो फैनो मोनाखैमोन जोङो गुवाहाटियावनो दङमोन हस्पिटालावनो जोङो 1.5 बोसोरखौ रानिं जों हस्पिटालावनो थादों आरो रानिं हस्पिटालाव थानानै बिनि बेमारा जेब्ला माबा जायो माने 1.5 बोसोराव जेन'बा फार्स्ट टाइमाव बेखौ अपारेसन खालामनायाव बियो बिराद सिरियासखामोन बियो फार्स्ट टाइम अपारेसनावनो बियो गोमानायनि चान्सखामोन आरो थेवब्लाबो इसोरा अननायनि सायाव माने बेनि बेमार बे फार्स्ट अपारेसन खालामनायाव बिराद मोजां जादोंमोन बिनि उनाव 6 माससोआ बियो बिराद मोजां जादों थेवब्लाबो बेखौ केम' होबाय थानाय जादोंमोन आरो केन्सारनि थाखाय बेखौ केम' होदोंमोन माने केन्सारबो दंदेरोमोन नालाय बेहा टिउमारल' नङामोन केन्सारबोमोन केम' लाबाय थादोंमोन आरो केम' लाबाय थानाय समावबाबो बिनि देहाया बिराद मोजां जाबोबायमोन आरो बिराद मोजां जाबायमोन बिनि उनाव नै दाखालि मास मोनथामसो सिगांमोन नामाथाय ओहो मास मोननैल' जादों खोमा मास मोननैसोनि सिगां अपारेसन खालामनायावसो बियो बिदि जादों आरो रानख्रेबलांनानै गोमालांनांगौ जादों बेनो आरो दा बिनि जाउनावनो जोङो रावनावबो फैनो मोनाखैमोन रावनावबो आलासि जानो मोनाखैमोन न'आवनि जाथि बंस'फोरबाबो रावबो थांनानै नायामोन नालाय जोंखौ माने रावबो नायखायामोन आरो माने बयबो नायनो थाखाय फैसा गैया बिदिनो माबा माबिसो बुङोमोन आरो रावबो नायामोन गोबां दुखु दं आरो जों रायजो राजाफोरजों बिदि गामिनिफ्रायबो जोङो सासेजोंबो खबर लाजायामोन आरो न'खरनि मानसिफ्राबो जोंखौ फनावबाबो खबर लायामोन बेनो आरो माथो होनबावनो जोंनियावलाय माथो ना जोंनि बर'फोराबाथाय बिदिनो जेनेब्ला नायहैब्लाथाय थाखा फैसाखौ जोबजानो गियो नङा होमबा गाव गावनि थाखा फैसाखौ लानानै दोन दौलदफोरखौ लानानै बिराद माने मानसिफ्रा सानो आरो आंनावल' दङ होननानै ब्लेक निन्जा हाय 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 माबोरै खबर सबर रिंखां मोसाहारि बाक्सानि आदसा आं बाक्सायावथ' बारा थांफेरनाय जायाखै बाक्साखौ माने मिन्थियोल' आरो ओरै गुवाहाटियाव थांब्ला मोनलाङोना बे समावल' नुलाङो आरो हाबनाय जायाखै गामि गामि आं ओरैजाय हाबहैनाय जायाखै उदालगुरि बाक्सा बेफोरजों बरमाथिंजाय टाउनफोराव हाबनो मोनाखै आरो थेवब्लाबो मिन्थियो नालाय थेंक इउ स' माच खिन्थाहरनायनि थाखाय हिंसायाथ' बिदिनोखासै माथो होनबावनो बिराद हिंसा आरो माने हिंसा होनोब्ला जोंनि बर'फोरनावनो बांसिन दङ होननांगौ जायो माने सोरनिबा देरनायखौ नायनो हाया सोरनिबा ब्लैक निंजा आपके भाषा मुझे समझ में नहीं आ रही है ठीक है हेलो ब्लैक निंजा आप कहाँ से है आप बता सकते हैं कि आपका एड्रेस कहाँ से देख रहे हैं आप मेरा ये भाषा बोडो लैंग्वेज है हमारा बोडोलैंड से बात कर रहा हूँ आप कोई भी लैंग्वेज में मुझे बात कर सकता है मैं कोई भी किसी भी लैंग्वेज को आती है बात कर सकते किसी भी लैंग्वेज में
हेलो ब्लैक निंजा, आप कहाँ से हो? थ' बुंनो थाङोबा जोंना बेनो आरोना रायजोफोर, जोंनि बर'आव हिनसायानो बारा गुबुन सासेनि देरनाय बा जौगानाय बेफोरखौ नायनो हाया आरोना, जोंनि बर'नावनो बांसिन दं बेफोरो। आरो गुबुनखौ सापर्ट होनानै गोजौआव थांहोनाय बेफोरखौबो जोंनि बर'फ्रा बांसिन माने नाजाया आरोना, बेखौ सापर्ट होनानै बिदि गोजौआव थांगोन बिदि थाङो आरोना। जोंनिखौबो नानिखौ सिगाङाव बेमार जानाया माने बिदिनो आरो बेयो बेमार नङामोन, मोनसे मानसिनि मायासोमोन आरो मानसिनि मायासो होननानै बुंदोंमोन। जेरावखि नाया माने मानसिनि मायासो होननानै बुङोमोन आरो। ओरैबायदि जादों बे मानसिनि माया जानाया, जोंहा सासे मानसिजों जोंहा बोरमानि बायनाय फाननाय जादों आरो, जेन'बा जों बायबाय। बिदिनो भिडिअ बानायनायफोरखौ मा बानायनायफोरखौ बिदिनो बुङो आरो बयबो। जिखुनु गिनो नाङा आरो मालाय बुंनायफोरखौ सानफिननो नांला, नाजाबाय थाब्लानो जाबाय। भिडिअफोर बानायनो हायोब्लाथ' मोजाङानो। जिखुनु भिडिअफोरखौ थामनेलफोरखौ एसे मोजाङै होनो जा, डिसक्रिपसनफोरखौ मोजाङै लिरनानै हगार, भिउआ इनक्रिस आरो हगारनाय समाव टेगफोरखौ मोजाङै होबानो जाबाय आरो। जाहाथे भिडिअखौ हगारोब्लाबो नोंथांमोना खेबसेनो फार्स्ट टाइमाव हगारनाय आपल'ड खालामनाय लोगो लोगो पाब्लिसाव होनो नाङा, आनस्टिलाव दोनो। भिडिअखौ आनस्टिलाव दोनग्रोनांगौ, खेबसेनो रिलिज खालामनो नाङा आरो आनस्टिलाव दोननायनि उनावसो हगारनांगौ भिडिअखौ। जोंना इउटुब स्टुडिअ दङ नालाय, बाव थांनानै इदिट खालामहैफिननांगौ आरो बेयावनो गासिबो दङ। नोङो भिडिअ हगारनायनिया नों नोंनि भिडिअखौ मोजाङै नायफिननांगौ आरो हगारनाय समाव। होमब्लानो भिउसफ्रा जागोन आरो भिउसआ इनक्रिस जागोन होमब्लानो। सिगाङाव आंनियावबो बारा भिउसफ्रा इनक्रिस जायामोन, आङो बारा एक्सपिरियेन्स गैयामोन नालाय सिगां समाव। दा लासै लासै एक्सपिरियेन्स मोनलांबाय आरो बोरै हगारब्ला बोरै जायो बेफोरखौ एक्सपिरियेन्स मोनलांबाय। जाहाथे दे नोंथांमोनाबो बिदिनो नाजाबाय थाल', मालायनि बुंनायफोरखौ खोनासंनो नांला आरो। जोंखौबो बुङो दाबो, गोबां मानसिफ्रानो बुङो आरो रायखोमायो दाबो बिदिनो गथ' गोमाजानाय मा जानाय बिदि बुङो आरो। बिदिनो रायखोमायो। जोंना 5 मिनिटसोल'सै, 5 मिनिटसोआवनो आं लाइभखौ बन्द' खालामगोन। नोंथांमोना माबाफोर कमेन्ट खालामनो दङब्ला खालामहरदो दे। माथो होनबावनो बिदिनोसै। इसोराथ' थागासिनोखा, सानसे समाव बिसोरबो जागोन आरोना। सुसमिता नार्जारि हाय, माब्रै दं खबरफ्रा? बिदिनो आरो मा होनो, मालायनि रायखोमानायखौबो जों बारा खोनासंबाय थाला, मालायनि बुंनायफोरखौ खोमा होला आरोना। रायखोमाग्राफ्रा रायखोमाबाय थाथोंसै। गोबां मानसियानो रायखोमायो आरो लामा सामाबो नुबाथाय बुङो माने। दाथ' आरो गोबां मानसियानो सिनायबाय। जिखुनु नोंथांमोना माब्लाबाफोर जोंखौ बहाबाफोर नुब्ला रायज्लायनो दाबाव, सिनायोब्ला आरो रायज्लायनो हागोन।
आरो जोंनि सान्थिफुर एरियानिफ्राय सोरबाफोर नायदोंब्ला जोंजों माब्लाबाफोर रायज्लायबानो जाबाय आरो सिनायोब्ला। चिरां डिस्ट्रिक्ट सान्तिपुरनिफ्राय सोरबाफोर नायोब्ला जोङो हाथायफ्राव मालाबा बेरायफैयो माब्लाबाफोर लोगो मोनबा रायज्लायबानो जाबाय आरो। सोरा मा ओंख्रि जाखो? कमेन्टफोर खालामहरदो दे सोरना मा ओंख्रि। प्रदिप ब्रह्म गैया खालामथ'वाखै बेनाय खालामथ'नाय जायाखै। मोहम्मद शाहिद आप कहाँ से देख रहे भाई? हाय ब्रो कहाँ से देख रहे? दे औ दे। थायो औ। अच्छा आप यूपी से देख रहे क्या मोहम्मद शाहिद? मैं आसाम से हूँ भाई। आप मेरा लैंग्वेज समझ में आता है क्या? हम लोग आसाम से हैं। आसाम बोडोलैंड से हैं हम लोग। आप कैसे हो? गंदी कर रही है कि नहीं? टिकेटखौनो दाननो मोनथ'वाखैलै दाबो दानसिगोन र'। जोंना माबाया इउटुबनिफ्राय माबाया फैबानो गुगोल एक्सेन्स मोनबानो जों दानसिगोन आरो। गुगोल एक्सेन्स सफैथ'वाखै सफैसिगोन। होनाय बायदिब्ला सप्तानै होदों सप्तानै बा सप्ताथाम बिनि गेजेराव सफैनांगौ आरो। जोंनि लकेसनाव सफैगोना। आसाम में पर रही कि नहीं? अरे भाई अभी असम में ठंडा नहीं गर्मी है। अभी भी बहुत गर्मी है।
दोनथ'लायनोसै नामा लोगोफोर जोंहा नै टाइमाबो जाबाया नङा जाबाय ओंखाम जानायनिबो टाइम जाबायना ओंखामफोर जाना लाग्रोन आदसा खोनाबायना दायो आंना इयारफना माने एसे गाज्रि दबलि खोनानो नागिरा बोरैबा अब्ला बिराद गोबावनिफ्राय खोनायाखै जानांगौ ना कारेन्टआबो थांबाय बिराद गोबावनिफ्रायनो खोनायाखै जानांगौ ना अब्ला इयारफना गाज्रि दबलै एसे बारा खोनानो नागिरा बे इयारफनानो एसे गाज्रि जाबाय कारेन्टबो थांबाय नै कारेन्ट थांनानै दा ओंख्रि संगासिनो ब्र दासो मोनसिगोन थास' बिबार ओंख्रि संदों थास' बिबारजों दाउ बयलारजों थाम्फैया अयथासार दङ नै जोंनियाव आयु लाइट गोमोरबाथाय बिराद थाम्फै फैयो दोनथ'लायनोसै लोगोफोर मोनाबाय ना दे गोथावानो अरगें ब्रह्म आदार गोथावानो सबाय बिमा बेफोरबायदि ओंख्रिखौसो गोथाव मोनो आंबो बेफोरसो गोथावसिन ओंख्रिया नङा होमबा औ आं बावदोंसो दाखालि सोरबाफोर सानै साथामसोआ कमेन्ट खालामदोंमोन दै औ माथो होनबावनो जोङो दुखुआवबो थाबाय थाजाया नङा होमबा एसे जोङो मिनि खुसिबो थानो नाजानांगौ जायखिजाया जोङो बावगारलांनो नाजागोन आरो जेसेबां हायो एसेबां बावगारलांनो नाजागोन आंखौ माने मानसिफ्रा गोबां थांखु जायो नामा होनना सोंदोंमोन आरो बे नैबेखौहाय बे दागखौहाय बे थांखु जानायनि नङा आरोना बे गोदो उन्दैयावनो आङो मोनसे माबायाव गोलैनानै बियो सुथेनांनायनिसो बे सुथेनानै बे दाग थालांदों आरो दा बिदिनो माखासे मानसिफ्रा मिथिया नालाय सोंदोंमोन आरो थांखु बिराद जायो नामा होननानै आं थांखुफोरखौ जाया आरो बिदि लोंनाय जानाय आं उन्दैनिफ्रायनो जाफेराखै लोंफेराखै दासिमावबो आङो जाफेराखै लोंफेराखै आरोना जिखुनु बेनोसै आं सोंनायखौ माने कमेन्टफोरखौ आं रिप्लाय होफिननो हायाखैमोन आरो जोंहा न'खराव दङ दा गासिबो दङ बिमा बिफा दङ ओमफ्राय आंनि फंबाय सानै बिनानाव सानै ओमफ्राय जोङो बोराय बुरै
नानि दंमोन नानिखौथ' नोंथांमोना नुखाबायानो ओमफ्राय जोंनि आब' दं आब'आ हाबा जाबाय कारेन्टआ माला फैबावगोन गोदानै फैनायफ्रा दे बिदिनोसै गामियाव दा एसे सिरि जाथ'नानै दङ आरो दा जेबो बुंथ'वाखै एसे सिरि जाथ'दों साननैसोआ सिरि जाथ'दों दा दोनथ'लायनोसै दे लोगोफोर जोंना कारेन्टबो गैया नै मबाइलखौ नांथ'गौनो दा जों दसे उनाव फैफिनगोन ओंखाम जाखां लोंखां जोङो लाइभआव फैफिनगोन आरो नेनानै थाबाय थाबानो जाबाय जों 9:30 फैफिनगोन जाय भिडिअखौ लाइभ भिडिअ बा नोंथांमोनाथ' दा नोमबाजैखौ नुवासै नालाय दा नायनो गोसोबा 9:30 जाबाय आरो 9:30 फैगोन नेनानै दा जों ओंखाम जाखां लोंखां जों फैफिनगोन लोगोसे नोमबाजैखौबो नुनो मोनगोन एसेनोसै बाय बाय दोनथ'बाय दे लोगोफोर गोजोन्थों नै लांफैदो